से मानखा जों फुनुगना थांनि दङ तिप्रा मथानि 33,684 मानखा बिश्वजित कलय तिप्रा मथानि 12 टाकारजला विधानसभा आसक थाइव 33,684 मानै कप्लाय अंखा जों निरकनो आई न्यूज टीम नि एग्जिट पोल फुनुगफोरावनि हायनो बिश्वजित कलय कप्लाय अंखा 12 टाकारजलाव 33,684 भोट मानै 33,684 भोट मानै कप्लाय ते बीजेपी नि माखा IPFT नि 2,233 बिधान दे बर्मा IPFT BJP नि IPFT नि बासावै 2,233 मानखा BJP IPFT कथालाय जागने 2,233 भोट मानखा बिधान दे बर्मा 12 टाकारजला विधानसभा आचक थाइव CPIM नि मानखा श्यामल देव बर्मा 1,746 भोट मानखा CPIM कांग्रेस नि दाइलाय जाग कथालाय जाग नि 1,746 भोट मानै थर्ड पोजिशन वो 12 टाकारजला विधानसभा आसक थाइनि कप्लाय इंजाक बिश्वजित कलय 33,684 मानै बेलाय गोबां भोट बाय इफेटखा ते CPIM कांग्रेस कथालाय जागनि 1,746 मानखा श्यामल देव बर्मा जों ताबक नरकनो फुनुगै दङ सकांगो एग्जिट पोल फुनुग मानि हायनो 12 टाकारजला तिप्रा मथानि न कप्लाय अंखा जों फुनुगै दंमोन ताबक तै 12 टाकारजला आधार BJP CPIM कांग्रेस तिप्रा मथानो कारलै 1,212 थांखा आधारनि खाटावो गुबुननि खाटावो सावगैखा 1,212 भोटार जों रकनो सकांसे फुनुगै दंमोन हाय तैबो आपडेट माला बागै खरंगि दं दे